हेलो लोगोफोर, वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनैबो आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय। बे सोंनायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना 5 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। आरो हिन्जावफोरनि आथोननि महरा गासिबनाबो एखे जायो नामा? बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि सोंनाय फिननाय भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 आव दं, माबादि हिन्जावजों जुलि जायोब्ला जेब्लायबो गोजोन खुसि जायो? बेनि एन्सारा जागोन बैसोआव गावनि देरसिन हिन्जावजों जुलि खालामोब्ला जिउआव गोजोन खुसि जायो। बिसोर जेब्लायबो फिसायखौ सिबियो। कुइसन नाम्बार 2 आव दं, हौवाफोरनि आथोननि बिगुरखौ माबोरै थब्ला होनो हायो? बिनि एन्सारा जागोन सप्तायाव खेबनै एबा खेबथामसिम दाख'नानै बिगुरखौ थब्ला होनो हायो। कुइसन नाम्बार 3, कन्डम गाननानै आथोन गेलेब्ला गोरबोआव गथ' थायो ना थाया? बेनि एन्सारा जागोन कन्डम गाननानै आथोन गेलेयोब्ला गोरबोआव गथ' थाया। कुइसन नाम्बार 4 आव दं, माबादि आथोन गेलेब्ला 80% गोरबोआव थानायनि चान्स थायो? बेनि एन्सारा जागोन उन्दुनाय पजिशनाव हौवाया खुग्लुबना होयोब्ला। कुइसन नाम्बार 5, गुस्थियाव खुदुमनाय समाव हिन्जावफोरा मा जायगायाव दांजानो लुबैयो? बेनि एन्सारा जागोन हौवानि आखाइ फारनैखौ बिखुङाव दांनानै बिखायाव बोगथाबजानो लुबैयो। कुइसन नाम्बार 6 आव दं, हिन्जावफोरनि आथोननि महरा गासिबनाबो एखे जायो नामा? बेनि एन्सारा जागोन हिन्जावफोरनि आथोननि महरा बयनाबो बेलेग बेलेग जायो। कुइसन नाम्बार 7 आव दं, साननि समाव आथोन गेलेयोब्ला मा जायो? बेनि एन्सारा जागोन हौवा हिन्जावनि देहाया लोरबां जायो, मानोना साननि समाव उन्दुनो मोनैनि जाहोनाव देहाया गाज्रि जायो। कुइसन नाम्बार 8 आव दं, मोदोम गिदिर हिन्जावजों आथोन गेलेनो माबादि? बेनि एन्सारा जागोन मोदोम गिदिर हिन्जावनि आथोना जेब्लायबो सिख्लानि बायदि गुसेब जाफिनबाय थायो। बिसोरजों आथोन गेलेयोब्ला हाजासे गोजोननाय मोननो हायो। कुइसन नाम्बार 9 आव दं, आथोन गेलेनाय समाव हौवा ना हिन्जावनि खोमोना हौवानि आथोनाव बौवो? बेनि एन्सारा जागोन जुदि हिन्जावनि खोमोना बांद्राय गोलावब्ला हौवानि आथोन बिजौनि मोदोम बाहागोआव बौनो गोरलै जायो। कुइसन नाम्बार 10 आव दं, माबादि हिन्जावजों आथोन गेलेनो नाङा? बेनि एन्सारा जागोन 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाजों आथोन गेलेनो नाङा। जुदि गोरोन्थियावनो गोरबोआव फिसा थायोब्ला फिसा जागिनो खस्थ' जायो। बेनि जाहोनाव जागिनाय समाव बिमानि जिउआबो गोमानो हागौ। लोगोफोर, जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो गियान मोनदोंब्ला, मिथियैखौ मिथिदोंब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।